हायेनफुरि नैबे फोथाराव गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थि खालामदों। दिनैनो गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। बे हाबाफारिखौ जोङो कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव बगाजुलिनि गासैबो रायजो राजाफोरनि हेफाजाबाव जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थि खालामदों। दा बेखायनो बे जानो गोनां कनफारेन्सआव बाक्सा जिल्लानि गासैबो रायजो राजाफोरखौ लोगोसे जोंनि कुमारिकाटा ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ जानो गोनां बे मेहेरगोनां कनफारेन्सआव बाहागो लाफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नैबेयाव जोङो दिनैहाय जि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 18थि कनफारेन्स जागोन, बे कनफारेन्सआव आं आरसिनि आफादगिरि हिसाबै जोङो जेसेबां हागो प्लेनिंखौ खालामबाय थादों। बेवहाय जों गाजा गोमजायै खुंगोन, बेवहाय जोंहा जेबो उसुबिदा जानाय नङा। मोनसेल' फिसा जेंना जानो हागौ, जोंहा दैनि थाखाय एसे जेंना जायो, थेवब्लाबो जों बेखौ जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय राहा लागोन। थाग्रा जायगाफोरा एसे खम जागोन, थेवब्लाबो जोङो थान्दैफोर फैनायनि थाखाय बेवहाय सुबिदाफोरखौ खालामना होनो थाखाय बान्जाय आफादा रेडि जानानै दङ। लोगोसेनो जोंहा बगाजुलि ओनसोलनि गोबां जेंनाफोर दङ, बे जेंनाफोरखौ जोङो दिनैहाय बे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो दैखांनानै बे कनफारेन्सनि गेजेरजों जेंनाफोरखौ जोङो मावफुंलांनो थाखाय मोनसे मावफारि हयथ' जों थि खालामनायनि मोनसे खाबु मोनगोन। दा बेखायनो बेनि जोंनि गोबां जेंनाफोरखौ सरकारि भाबैबो जोङो सुस्रांनायनि थाखाय राहा लागोन। जेरै बेवहाय हानि जेंना एसे हानि जेंना दङ, बे हानि जेंनाखौबो जों बिटिआर सरकारनिफ्राय दिनैहाय बैसोमुथि मोनसे मिसन खालामनानै जोंहा डिजिटाइज खालामनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। दा बेखायनो आं सानदों जोङो सरकारनिफ्राय जोंनि हानि जेंना, बे हानि जेंनाखौ फोजोबनायनि लामायाव फैबाय। दा बेखायनो बगाजुलिनि जि हानि जेंनाफोर थाबाय, बे जेंनाफ्राबो सुस्रांजागोन। लोगोसे लामा सामानि गोबां जेंना दङ, बे लामा सामानि जेंना एबार नैबेयाव जोङो 5 किल'मिटार लामा एन्टायार बगाजुलियाव 5 किल'मिटार लामा सोसननाय जादों आरो जोंहा लामा गोबां फैबावगोन। एबार जों बेवहाय कमिउनिटि टयलेटनि बाथ्रा बुंदों, जोंहा बेवहाय सरकारनिफ्राय अपेन स्टेज होनायनि बाथ्रा जों दिनैहाय सानदों। दा बेखायनो बेफोरबायदि माखासे जौगालु खामानि, बे खामानिफ्राबो मावनाय जागोन। दा बेखायनो जोंनि मेन जेंनाया जाहैबाय हानि जेंना, बेखौ जोङो मावफुंनो थाखाय खदाय थियारि। आरो जोंहा बगाजुलिनि गेजेरावनो भेटेनारि कलेज गायसननाय जागोन आरो बाथौ हारिमाफुरि जोंहा बगाजुलिनि गेजेरावनो गायसननाय जागोन। दा बेनि माखासे जेंनाफोरखौबो जि जेंनाफोर दङ, बे जेंना पर्यायक्रमे बे जेंनाखौ सुफुंनायनि थाखाय जोङो राहा लागोन। आरो सरकारि भाबै माखासे जोंहा बेवहाय जोंनि EM फैगोन, जोंनि हयथ' BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङाबो हयथ' बाहागो लानायनि खाबु दङ। दा बेखायनो बेनि गेजेरजों माखासे जेंनाफोरखौ जोङो सुस्रांलांनायनि राहा लागोन। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसालिया जथुम्मा, लोगोसे कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरारि जखन्थाइ, बेखौ जथायै नैबे जि बगाजुलिनि नैबे फोथाराव बे हायेनफुरि फोथाराव बेखौ खुंफुंनाय जागोन फैगौ डिसेम्बर दाननि 8, 9 आरो 10 खालाराव। दानो सानथामनि हाबाफारियाव जोङो जोंनि जिल्ला बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बेनि मोनसे आबुं जे आफाद बेखौ दाफुंगोन, जोंनि गोदान आफाद। बेजों लोगोसे तामुलपुर जिल्ला गोदान जिल्ला जाबाय, बे गोदान जिल्लानिबो बेवहाय गोदान आफाद मोनसे दानानै होनाय जागोन। दा बेवहाय मोननै जिल्ला आफाद बेहाय दानाय जागोन आरो बेजों लोगोसे जोंनि डेलिगेट बेहाय दङ। आरो बे थान्दै जखन्थायाव गोबां जोंनि जिखिनि बर' हारिनि जेंना दिनैनि समाव गोबां जेंनाया नुजाथिदों आरो समाजारि जेंना गोबां दिनै सोलिबाय थादों। बे गासैबो बिथिंखौ लानानै सावरायनायनि गेजेरजों जोङो बोसोरसेनि थाखाय माब्रै मा मावलांनांगोन बर' माहारिनि थाखाय नैबे समाव सरकारनिफ्राय जोङो नुदों हाबाफारि लादों बिथांमोना सनितपुराव जे फरेस्ट ओनसोलाव थानाय बर' माहारिफोरनो बा ट्राइबेल माहारिफोरनो हा होदों आरो नैबे BTR ओनसोलावबो गोबां बेफोरबायदि फरेस्ट ओनसोलाव थानाय जोंनि बर' हारि दङ, बिथांमोननोबो जोंनि जिखिनि मोनथाय हानि मोनथाय बेखौ होनांगौनि थाखाय माखासे इसुसफोरखौ लानानै बेयाव सावरायनाय जागोन। बेवहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि फैगोन आरो बेजों लोगोसे जोङो सरकारि भाबैबो जाय बिथांमोनखौ जोंनो गोनांथि जादों, जाय बिथांमोनजों जों इसुफोरखौ दैखांनो हायो, जाय बिथांमोनजों जोंनि माहारिनि नैबे ओनसोलनि कुमारिकाटा बगाजुलि ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो, बिथांमोनखौ लानानै बिथांमोनखौ। सावरायनो आरो बिथांमोनखौ एसे सुबिदा लानानै जोङो लेंहरनायनि मोनसे थांखिबो लादों।